खुलुमबाय। गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। अन्नानै बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय, चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दासिमाव जानाय मोननैसो खौरांखौ फै जोङो मिथिनानै लादिनि। गाहाय रादाबाव दङ। दिनै सानजौफुनि समाव क'क्राझार जिल्लानि सराइबिल ओनसोलावहाय हेलेना आरो गायदेनि मुंख्लं जायगायावहाय मुंख्लं सान फालिनाय जादों। बेवहाय दुलाराय बर' आइजो आफादनिफ्राय फिरफिला बिरहोनाय, बिबार बावनाय, धुप धुना सावनानै आरो 1 मिनिट इसोरनियाव आर'ज खालामनाय हाबाफारि लानानै बिथांमोनहा हाबाफारिखौ मावफुंलांनाय जाबाय। बेयावनो बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों। जोंनि बर' हारिनि थाखाय जारिमिन गोनां। दिनैसिमबो बिथांमोननि मुंख्लं जायगायावहाय मोनसेबो जिरायग्रा न'ब्लां गैयिनि थाखाय बिथांमोनहा सोरबाफोर रिक्स लानानै बेखौ मावनानै होलांबा हामगौ होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमायाव दुलाराय माइनरिटि फरायसा आफादा 2 घन्टानि धरना होदों। बेयावहाय बिथांमोनहा आसाम सरकार हाय हाय, हेमन्त बिश्व शर्मा हाय हाय होननानै धरना होदों। बिथांमोननि मेन उद्देश्यआनो जाबाय दिनै आसाम रायजोआवहाय पेट्रल, डिजेल, संग्रा गेसफोरनि बेसेना बांनायनि जाहोनावहाय सादारन सुबुंफोरा जिउ खांनो थाखाय गोब्राब खस्थ' जानायनि जाहोनाव बिथांमोनहा बे धरनाखौ लानो गोनां जादों होननानै फोरमायदों। आरो बिथांमोनहा खम समनि गेजेरावनो थाबैनो बेसेनखौ खमायनांगौ, गासै मुवा बेसाद आरो पेट्रल डिजेलनि बेसेनफोरखौ खमायनांगौ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। गुबुन रायजोआवहाय जोंनि रायजोनि थाखाय खमसिन, नाथाय जोंनि रायजोआवहाय बेसेन बारासिन GST बारायनानै लानाया मोजां जायाखै। बिथांमोनहा थाबैनो बेखौ एक्सन लायाब्ला दिल्लीनि जन्त्र मन्त्रसिमबो थांगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। आरो बिथांमोनहा बुंबावदों, रन्जित दास मन्त्रि बिथांमोनहा न' सिङाव थानानै फिटनेस जानायनि गोबां जगासन खालामो, नाथाय बाहेरायाव ओंखारनानै बिथांमोनहा मानो खबर लायाखै? पाब्लिकफोरा मा सुबिदायाव दङ? दिनैहाय जानो लोंनो थिग सुबिदा गैयिनि थाखाय गोबां सुबुंफोरा कभिडनि गेजेरजोंहाय सैनो गोनां जानायनि जाहोनाव दिनैहाय खामानि गैयि जानानै दङ। आरोबाव बेसेन बांनाया श्रीलंका बायदि जाबोगासिनो दङ होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। आम आदमि पार्टीनि सिनियर लिडार सुशील गुप्ता बिथाङा दिनै फोरमायदों, गोबां सुबुङानो आम आदमि पार्टीयाव जयेन जागासिनो दङ होननानै। दिनैबो हारियानि फिल्म इन्डास्ट्रिनि गोबां सुबुंफोरा आरो गोबां बिजनेसमेनफोरा आम आदमि पार्टीयावहाय जयेन जागासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायदों। बेखौनो दिनै सुशील गुप्ता बिथाङा खौरां मेल खुंनानै बेबायदि फोरमायदों। अरबिन्द केजरिवालनि आदर्शखौ नुनानै गोबां सुबुंफोरा जयेन लागासिनो दङ आरो फैबाय थानाय समावहाय हारियानायावहाय आम आदमि पार्टीयानो सरकार दागोना रोखाखा होननानै बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। 1988 मायथाइयावहाय बड'लेण्डनि थाखाय गिबि खेबनि थाखाय मुंख्लं जानाय आइजो सानै हेलेना आरो गायदे बसुमतारीनि मुङावहाय उदालगुरि जिल्लायावबो दिनैहाय बिथांमोनहा मोनसे गोख्रों हाबाफारि लानानै मुंख्लंनि मुङावहाय मोनसे हाबाफारि लानानै बिथांमोनहा बिबार बावनाय आरो बेबायदिनो आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ लायो। उदालगुरि जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मुस्रि नीलकान्त गयारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मुस्रि नवीन आरो नन्देस्वर बिथांमोनहा लोगो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गायदे बसुमतारी बिथाङावहाय सासे 9 दाननि सासे गथ' दङमोन। उनावहाय आदार मोनजायैनि जाहोनावहाय, गाइखेर मोजां जानो रोङैनि जाहोनावहाय 15 दिननि उनावहाय गथ'आबो मुंख्लं जानो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरोबाव गरेस्वराव मोनसे गलायावहाय गोबां दामि दामि बेसेनफोरखौ दिनै थांनाय हरावहाय खावनानै लांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। गलादारनि फोरमायनाय बायदिब्ला गोबां मुवा बेसाद दङमोन, बिथाङा दा दखानखौ खुलिफिननो हानाय नंला, गोबां बेसेन गोसा मुवाफोरखौ लांजोब्बाय होननानै बिथाङा फोरमायदों। दखाननि मुंखौहाय दिनमु डिजिटेल होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै ब्रह्म धोरोमनि गफुर आलुफारा प्राइमारि रुपपाथि मायथाइ फालिनाय जादों। 10था गामिया बेवहाय रंजा बाजा बाहागो लानानै बे रुपपाथि मायथाइखौ खुंफुंलांनाय जादों। फुंनि समावहाय फिरफिला बेखेवनाय
जादोंमोन बेखौहाय महिराम बसुमतारीनि आखाइजों बेखेवनाय जादों आरो शास्त्र बिजिरनायखौ बेखेवनाय जादों खर्गेश्वर बसुमतारीनि बिथांनि आखाइजों आरो दिक्का हिसाबै दिक्कानि खामानिखौ मावदों बिरेन बसुमतारी बिथाङा आरो बे बिबानफोरखौ लानानै गासै बिबान मोननाय सुबुंफ्रा रंजा बाजा मावलांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो सोरांगिरि आगान लाइसिखौहाय बेखेवनायनि थाखाय राधा बसुमतारीया बेखेवदों होननानै मिथिनो मोननाय जायो। मैया थांनाय बुधबारनिफ्राय आसामिस रावाबो गुगोलावहाय जायगा मोनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। गासै गुगोलावहाय एसामिस रावखौ ट्रेन्सलेसन खालामनो हासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बियो आसामिस सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गुगोलनि 24था रावआवहाय एसामिस रावाबो जायगा मोनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। नौनोगोरनि फरायसालियावहाय देग्लायनिफ्राय 10 आरो 12 थाखोखौबो बारायबावनाय जाबाय आरो थांखि लानाय जाबाय होननानै फाउन्डार राजिब नार्जारी बिथाङा फोरमायदों। नौनोगोरावहाय गोबां उसुबिदायाव गोग्लैनानै दङमोन 2008 बोसोरनि सिगां। बिथाङा बेखायनो फोरमायदों 2008निफ्राय बिथाङा बे फरायसालिखौ जागायजेनदों होननानै फोरमायदों आरो बे नौनोगोर फरायसालिनिफ्रायनो गोबां सुबुंफोरा डक्टर आरो उकिल जाहैनो हाबाय। मोजां मोजां गथ'फोर ओंखारबाय आरो देग्लायनिफ्राय बिनिखायनो बिथाङा आरोबाव ओनसोलनि सुबुंफ्रा सुबिदानि थाखाय 10 आरो 12 थाखोखौबो बारायबावनाय जाबाय आरो गासै प्रसपेक्टासफोरखौबो बिथाङा रेडि खालामखाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। बेयावहाय गासै गार्ल्स आरो बयसफोरनि थाखाय हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय थानायनि जानायनि सुबिदाफोरखौबो खालामनाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो गासै खाथि खालानि सुबुंफोरखौ लैहोर लैहोर थांनानै एडमिसन लानानै खम समनि बेसेनावनो सोलोंथाइ लानो हागोन होननानै बिथांनि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै। गोजोन्थों।